आइसदे लोमजानाया माथो बांसिनसो जालायबायलै फैसाबो गैथारा बिजि लायहैनांगौमोन मुलि जाबाबो हामाखै खर'खौबो गिदिंनाय मोन्दों दसे उन्दुथ'नोसै आं बनबो दानहैनांगौमोन माम जानो आइ र' लायनि र' नोङो दसे जिरायना थाथ'नाय मा ओंख्रि संदों आंखौ र' आइ र' नै आइ ओंखामा एसेल'सो दङो बेखौनो जाथ' दे आं आया जादों आइ दसे उन्दुथ'नि आलु फ्राय जानो थावानो गैया आइ जानाय थावानो जोबना दङो गैया जानाय थाव गैया आरो आङो आया जादों आइ खर' सादों लोमजादों आं आइ आं दसे उन्दुनिनो बेखौनो जाना थाथ' गैयाहाय माबा मानो एसेबां अख्रा नोङो हो मानसियाबा मा अबस्था जाना दङ आंसो मिथिगौ नों आरो बेयाव आलु फ्राय नांगौ हा नङा मानो बुजिया नोङो मालायनि गथ'फ्रा बेफोरबायदि नङालै एसेबां अख्रा नंथारालै माबा जोंहानियासो मानो बेफोरबायदि हामगौ हा बिमानि नाम खारिना हामगौ दानो नोंखौ बुगोन आं मिथिगौ ना आयु माबायदि गथ'मानलै बियो आं सानबाबो सानस'नो हाया दानिनिफ्रायनो बिमाखौ बेफोरबायदि नाम खारि खारियाव असयबो होनानै रायो नोङो हा देरबा आरो मा जाबावगोन नोङो नोंखौ आङो खालि बुंनायल' रायनायल' सानसेबो बेदर खाया बालि ओंखाम गोजाखौनो जाबाय थानांगौ दिनै आलु फ्राय बिदों बेखौबो होनो हाया माबायदि गथ'मान नोङो मानो एसेबां खुगा नांबाय थायो नोंखौ आं मालाबा बिगुर बिसिगोन मिथिगोन ना नै जानोबो जा ओंखामा जायाबा था नैयावनो दोनसै आं नोंखौ बखिनानै आंहा खर'आसो बांद्राय गिदिंबायलै बांद्राय साबाय जानोबो जा जायाबा था आंहा उन्दुनानै थाथ'नोसै न'आ थाला मारिनाय अबाव थांखो बिसोरलाय दै आङो मोजाङै रायज्लायनो सानबाय दिनै साला बिसोरो आंजों फाल्थुसो खालामबाय थादोंना थैयै मानसिखौनो थैनाय होनना गामिनि मानसिफोरखौ सोंबाबो थैनायसो होनो सनाथि आगैखौ आंनिबा गामिनि मानसिफोरखौबो बिसोरो बुंना दोनखादों खोना सनाथिया थैबायना थैयाखै होनना सोंबाथाय थैबाय होनना बिदि बुंना दोननो खोनालै बिसोरो आं रावनिबो बाथ्रा मानिया जिखिजाया सनाथि आगैया दङ सनाथि आगैया थैयाखै आं गावनि मेगनजोंनो नुना फैदों आं बोरै फोथायनो आं मोनथिगौ नोंसोर आंखौ जोबोद रागा जोंना दङ होननानै आंखौ राय लागिबा आंखौ बु थेवब्लाबो सनाथि आगैखौ थैबाय होननानै आंखौ मानो बेफोरबायदि थगायनांगौ थैयै मानसिखौ बेफोरबायदि बुंनो हामालै नङा आं बोरै फोथायनो आं गावनि मेगनजोंनो नुना फैबायलै सनाथि आगैखौ आं लाइमोनमोनजों रायज्लायगौमोन दा अबाव थांखो बिसोरो अबाव थांमारदो दा मबाइलबो गैया फन हरनोबो सकथिंजायनो खेबसे नायना फैनि र' ना अबावबाफोरसो थांदोंलै बिसोर आलासि जानो दा गामिनि मानसिफोरनाव सोंहैनोबो बोरैबा मोनो ओरैनोबा गामिनि मानसिफोराबो आंखौ बोरैबा खालामगासिनो आंनिबा बिसोरो अबाव थांगोन बिमाय लाहानियावबोथ' थांखाया ना बिबारि लाहानाव थांदोंलै बिबारि लाहानावनो थांदों खोना बिसोरो
बिबारि लाहानियावनो थांसै आं। नाथाय आंथ' बिबारि लाहानि न'खौ सिनाय हायालै। मा गामि होनना बुंदोंमोन बिसोर गामिनि मुंखौ? मा बुंदोंमोन? बिदांफारा नङा। बिलाइफारा। बिलाइफारासिम नागिर थांगोन आं। नोंसोर आंखौ एसेबांबो बेफोरबायदि थगायनाङा मिथिगौ ना? बेसेबा दुखु मोनखादोंमोन आं सनाथि आगैया थैमारबाय होननानै। बेसेबा गाबखाबायमोन। नाथाय दासो एसे मोजां मोनबाय दाखालि सनाथि आगैखौ नुनानै। आं मिथिगौ सनाथि आगैया आंखौ सिनाय हादों। ओरैनो सिनाय हायि जाफ्लादों। मानोना बियो आंखौ रागा जोंना दङना। बिनि बेमार जानायाव आं बेखौ नायनो फैयासैना। बेनिखायनो आरो। दे दाबो जेबो नंला दे। थैयाखैथ' मानसिया। थांनि र'। दानो थांगोन आं। माथो दख'नाफोराबो लामनायानो दङ। थांमारदोंना थांमाराखै मानसिफोरालाय? जियानो जाया मानो आं बिसोरखौ बिबारि लाहानिसिम नागिरहैथारगोन। थुदो थांसै। थांसैबो होमबा? औ थांसै दे। लाइमोन आब'मोनबो दङना। आंखौ अबावबा गाज्रि मोनगोन बिसोरो। गोबावथार जाबायबो फैनाया आंनिया। दानो थांनो गोसो गैयामोनलै सना। थांसै दे थुदो आंखौ ससे दोनै। मोनसे खोथा खिन्थानो बावगारदों आं। मा? नोंसानाव साननैसोनि उनाव फैगासिनो जोंफोरो। जोंहानियाव? औ मा फैनाङा नामा? माने लैथोसि आगैयासो नोंसानाव फैनो जाबाय थादोंलै। फैयोनो। मोस्रोम खारनायनि खबर लानो फैयोनो नोंसानियाव। फैबानो जाबाय आरो। जागोन दे होमबालाय थांनांगौबालाय थांगोन। गावगाया आंखौ थांजानो बायो बेनिखायनो आरो सोंबाय आरो। नङा माने नोङो बेफोरबायदि थांबाय थाबाथाय गामिनि मानसिफोरा माबाफोर सानगोन ना। बेनिखायनो आं नोंखौ थांजानो बायो आरो। बायो माने थांजानोथ' लुबैयो नाथाय मानसिफोरनि थाखाय। दे जागोन दे बुंनांला मोनथिखागौ आं। थेवब्लाबो लैथोसि आगैया फैनो नागिरदोंबालाय फैबानो जाबाय आरो। जागोन दे। सना नोंखौ दिनैनो लांनोसै नामा? आयु नाङाहाय मा दिनै थांथ'वा मा। थौना दिनैनो थु। माबा नों मानो बुजिया थाङा आं दिनै। थौना मानो थाङा? माबा मानो अख्रा खालामो गथ' गोरलैफोर रखमनो। थांगोन ना लासैनो 6 माससोनि उनाव थांगोन होनदों माथो। दा दिनैलाय मानो थांलाबायनो। नोंखौ ओरैनोसो बुंदों आं सना। लाङा दे लाङा बा गिसोदों लांजानो। बुंगोनसो माबा ओरैनो। ओरैनो बुंदोंलै सना। नों थाङागो लागि लाङा दे आं। जागोन दे दानिया थुदो न'आव। लाइमोन आब'आ मम' आरो सिंग्रा जाहैनो लांफानि र'। थु होमबालाय। थौ आरो आं गैयाबाथाय लाइमोन आब'आ गाबबाय थानो नागिरो। औ सनाथि आगैखौनो गोसोखाङै गाबबाय थायो। आंबो बोरैबा मोनलायलाङो। मोनखागोनबो देनाय। अना खानानो जेबोआनो बैसो जायाखैमोन बेयावनो थांबाय। औलै भगबानानो लांबायबा। बेनोथ' जोंफोरबा आरो माला थैयो। बेफोरबायदि बुंनाङालै माबा। बोरैबा मोनो आङो। थैनायनि बाथ्रा बुंनाङा। लागिबा आं गावनो थैथों। नाथाय आंनि सिगाङाव रावबो थैनाङा। माबा नोंबो मानो बेफोरबायदि बुङो सना? माथो आरो थौ। थुमफ्रे खोनादोंना खोनायाखैहा? बिमा नोङो आंजों थाङागौ लागि आं न'आव थाङा बेयावनो जिरायनानै गाबबाय थागोन आं। थौ बिमा थौ न'आव थांफिननिसै थौ। सानैबो रुजु रुमु संसार जागोन जोंहा। थौ मानो बुजिया नोङो बिमा? दुखु गोनां जिउखौ नोंसोरो बुजि मोनो आयौ। बिमा थुदो न'आव थांसै थौ। खोनादोंना खोनायाखै? फाग्ला थां गावबागाव न'फोराव। बेयाव हाल्ला खालामबाय थानाङा। थां। थाथोहाय जेबो बुंनाङा। दानो आरो मायबा मायबि बुंबाय थागोन। थाथो जेबो बुंनाङा। दासो नांगौ जादों साला फाफिनो। थुमफ्रे थुदो थांसै न'आव मानो बुजिया आं हारसिङै। माबा आङो खोनासंनोसो बासोबायलै माला थांगोनबा। जानोहाय फाग्ला रखम आंबो खोनासंनो बासोबाय। नोङो आंजों न'आव थाङागौ लागि आं बेनिफ्राय थाङा बिमा। आइया थाङा मोनथिबायना आइया थाङा। आं हेंगार हरा। नों थांदो होनदो बेनिफ्राय। बाराबा दाखालिनि बायदि सिखा लानानै होसोन होगोन आं आइखौ मोनथियोना?
नोंसोर जियानो बुङा मानो आं थाङा बेनिफ्राय थाङा ओंखाम संदोंबा ओंखाम लाबो ओंखाम उखैदों आंखौ बिमालै ओइ दुब्रे ओंखाम उखैदों नोंहा संहैनो जानो हाया नोंहा न'आनो गैयाना ना माइरंआनो गैया आलानि न'फोरावलाय मानो बिफैदों थां गावबा गाव न'आव थांनानै संहैना जायो थां जेबो बुंनाङाहाय जेबो बुंनाङा दानो आरो माबा बुंबाय थागोन थाथो उनाव गावनो थांगोन हारसिंनो दरजा खुलिना होनाङा दे आइ दरजा खुलिना होनाङा बिबारियाबो माथो दाबो सफैला बिबारि फैबाथाय आरो बिबारिखौ माइबा माइबि बुंबाय थागोन खोना थाथोहाय दरजा फांथेना थागोन जोंफोरा औलै बिबारिखौबो रायज्लायनो होआ आं दरजा मारिनानै थागोन जोंहा औहाय मायबा बुंबाबो जेबो बुंनांला दे आइ नङाबा दानो उल्था उल्था मायबा मायबि बुंबाय थागोन जागोन दे जेबो बुंला आं बाथ्रायालाय नङि नङा नंमारगौ औहाय आंनोथ' नांथारगौमोनहाय आं बेसेबा लुगैखायो बै दख'नाखौ नुबानोथाय नोंसा दानिया बारा बिगोन र' आङो ओइ गायदे नङाबा नोङो टुनटुलुनि फिसाफोरखौ फाननानै बायदोना दख'नाखौ आंबो गाननो मोनगोन होमबानिया ओइ नाङालै नाङा आंनो एसेबां दामिनि दख'ना नाङा बाया आं लागिबा खम दामिफोरखौनो 20 खानसो बायना लागोन थेवब्लाबो एसेबां दामिनि दख'ना नाङा दे दख'ना गांसेखौनो जुदि एसेबां फैसा गारनानै बायो अब्लालाय आखाइलाय माथो थाइसेबो फैसानो थानाय नङा जोबजोबगोन माथो अबेसे नांगौमोन फसायो आंबो थेवब्लाबो आरो जोंबायदि गोरिब मानसियालाय अबाव मोनोलै बेफोर दख'नाखौ आयु जाम्बिया एसेबां बुरजा अमा फिसा दंखायो आरो गावखौनो गोरिब होनना लाबावलायबायासो फानदो नोङो टुनटुलुनि फिसाफोरखौ फाननानै बे दख'नाखौनो बायदो बा नों बायबाथ' आंबो खेबसेबाबो गानगोनलै गाननो मोनगोन आं आंखौ गाननो होगोन ना बायबासो गाननो होगौमोन दा आं बाया माथो थै बाल जेबो रोङालै नोङो जाम्बिसो देलायनो रोङा नोङो मा गानबाथाय मोजां नुयो मा गानबाथाय मोजां नुआ जेबो मिथिया नोङो ओ गाइडे तू सिंपल मानू ना मैं बहुत ही सिंपल है सिंपल तो सब कुछ चलता है मेरे से मुझे तो बिडोन वाला दखना ही बहुत पसंद है आया अम्बिकिसो माथो माला माला फैखो जेबो फात्ताखौनो मोनासै आं हा नोंहालाय माथो जादों माथो मोखांखौनो बोरैबा टेनसन स्टाइलनिसो नुखादों टेनसन स्टाइलनि जादों माने टेनसनानो जाखादों आंहा नोंखौलाय आं मालाबाबो टेनसनानो नुफेराखैमोनलै दिनैसो नुदों मा जादों नोंहा हा गायदे नोंनि बायदि आंखौबो बोराय हौवाजों हाबा हरनो नागिरदों आइया टेनसनलाय जोबोद टेनसन गायदे आं बुंखादोंना आंना गोसथोनाय दंखायो होननानै थेवब्लाबो माबा गोसथोनायजों हरलानो दुखुलै गायदे आंहा जेथिंबो दुखु र' थाथ' जिरायनो थाखाय आं साइकेल माबा सियार लाबोनि र' थांलाय जिरायनानै मोजाङै रायज्लायगोन मालायखौ मिनिनाया दा गायदेखौ जेब्ला बोराय हौवाजों हाबा हरनो नागिरदोंमोन आं जोबोद खुसि मोनथारदोंमोन जोबोद गोजोननाय मोनथारदोंमोन जोबोद मिनिखादोंमोन दा मालायखौ मिनिनाया गावनियावनो नांफिनबाय जोंहाबो बेफोरबायदि नङामोनलै सिगाङो दा माबा मानसियानो सोलायलांबाय